बेलासे समनि दाउसिन दाउला गाबनायनि गेजेरजों आंनि गोसो आरो गोरबोनि अननायखौ बयनिसिम जासिहरगोन। आङो बेयाव मोनसे टेस्टिमनि होनो सानदों। बे टेस्टिमनियानो जाबाय बोथोरनि खाथि जानायनि सोमोन्दैखौ आङो नोंसोरनो बयनोबो फोरमायनो सानदों। बावैसो जोंनि आदै दैमालुनि फिसाजो रुंसारि आलफनस बर' नार्जारि जि आगै सनाया दिनै थैलांबाय जोंनि गेजेराव। बिनि सोमोन्दै आङो नोंसोरनो मिथिहोनो सानदों बे भिडिअ'नि गेजेरजों। आङो बावैसो देवबार सानखालि देवबारखालि फुङाव आं जेब्ला उन्दुबाय थादोंमोन, बे समाव सिमाङाव आगै आलफनसाया आंखौ फोरमायदों आरो बुंदों आंखौ दि समा खाथि जाबाय होननानै, आरो बयखौबो सांग्रांथि खालामनो थाखाय फोरमायदों आगै आलफनसाया। आरो बे सिमांनि गेजेरजों आङो बेखौनो मिथिहोनो सानदोंदि बयबो जोंनि खृष्टान सुबुंफोरा गोसो सोलायनो होनदों, जेरै आगै आलफनसाया आंजों सिमाङाव जेरै फोरमायदों आङो बेखौ टेस्टिमनि होनो सानदों। जेब्ला आङो बिदिनो फुंबिलि जाबायमोन, आङो उन्दुबाय थानायाव आङो मोनसे सिमां न' बायदि नुदों। आङो सिमां बायदि बे सिमाङाव उखुन्दैबो दंमोन। बे उखुन्दैया जेब्ला आगै आलफनसाया फैदों, जेब्ला आगै आलफनसाया फैनानै बियो स्रां जादों, गोमोथाव जादों। बे आगै आलफनसाया बोसोरसे गोरलै महरै आंजोंहाय सिमाङाव नुजाफैदोंमोन आरो बियो फोरमायदों दि मोनसे गोमोथाव जाथाव बे बुहुमखौ लानानै, बे प्रिथिबि वर्ल्डआव लानायजों लोगोसे बियो फोरमायदों दि बुहुमा खाथि जाबाय होननानै। आरो दिनै बयखौबो आंजों लोगोसे आरो फंबाय बिनानावफोरखौबो फोरमायदों। आं जेब्ला बिखौ नुनाय लोगो लोगो हान्थु खरायनानै आङो मोदै रथ' रथ' गाबदों। आरो आगै आलफनसाया आंखौ बियो मेगन मोदै फुगारनानै आंखौ फोरमायदों दि नोंनि साननाया गासिबो जाफुंगोन होननानै। आरो आङो गोजोननाय मोनदों जिउआव जेब्ला आङो फोरमायदोंमोन। आं फुङावनो सिखारनाय लोगो लोगो आङो मादैनाव आं फन हरदों 7टासोआव 7 o'clockआव आङो फोरमायदों। मादैनि गोसोआ रंजाखांनाय मोनदों आरो आङो आंनि गासै थांखि सिमांफोरखौ आं मादैनो खोन्थाहरदों आरो आङो आंनि बिसिनोबो आं खोन्थाहरदों। बेनोसै आंनि सिमांनि फोरमायनाया। आरो आगै आलफनसाखौ जोंनि न'खरनि थाखाय निस्सय आगै आलफनसाया बिनानै होदों होननानै आं सानना लायो। गोसो आरो मैखुनजों आङो हामबायहोयो, मानोना बे सिमांखौ नुनानै आङो जोबोर उसाव बादाव गोजोननाय मोनदों। आरो बे सिमाङा 12टासिम आंनि गोसोआव रिंखांनानै थाबाय थागोन। जिसुआ बाख्नाय जाथों। अन्थाइगाफोर दिनै बे फोरबोनि गोथार बिन्दोनि खाथियाव, लोगोसे आरोबाव बे बिन्दोनि खाथियाव रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिखौबो जोङो बाहाय दोनदों। बिनि दोननाया बेखौ इसोर होननानै खुलुमनो थाखाय दोनाखै। बबेखानि जों बिनि थाखाय फोरबोनाव बिसनो गाबथानो थाखाय बे थैनानै थांनाय आलफनसा बर' नार्जारिनि आत्मानि थाखाय जों बेखौ दोननाय जायो। आरो बेखौ जों गोसोखांनो थाखाय जों बेखौ दोननाय जायो। आरो बेबायदिनो जोङो बिनि सावगारिखौ दोननायनि गुबै ओंथियानो जादों दि जोङो फोरबोनाव बेखौ सानफ्रोमबो जों आरजजों लोगोसे गाबफानायाव बिफानायाव आरो बिनि थाखाय सुस्रांग्रा अननि थाखाय बेनि थाखाय बेखौ दोननाय जायो। आरो बेबो जोंजों लोगोसे दिनै मोदोम आरो हा बे गासैबो
हानि मोदोमखौ लानानै बे जोंजों लोगोसे गैयाब्लाबो बियो बिनि आत्माया बिनि जिउआ थारैनो आफा इसोरजों लोगोसे दंहैयो बे जोंनि गेदेर फोथायनायखौ लानानै जोंनि थाखाय बेबो बिनानै होथों होननानै जों दिनै बेखौ दोननाय जादों दा अनदाइगाफोर गोथार बाइबेलाव दङ जय लाभिनि 28-35फोराव जोबनाय बोथोराव नोंसोरनि उन्दै उन्दै गथ'फ्रा नाबि बादि बुंगोन जोहोलावफ्रा दर्शन नुगोन आरो बोराय आरो बुरिया सिमां नुगोन बेनिखायनो बे जोबनाय बोथोरनि सिगां सिगां जों गोबांथार सिमांफोरनि गेजेरजों बे बोथोरखौ जों नुगासिनो दं सिमांफोरनि गेजेरजों दर्शनफोरनि गेजेरजों आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि नाबिफोर बायदि बुंनायनि गेजेरजों दा बे बोथोरा बेसेबां खाथियाव दङ मानोना संसारा आरो बे संसारा जोबनाया बारा गोबाव गैला बेखायनो अनजाग्रा आइ आफारि बिदा फंबायफोर जेरै फोरबो जिसु ख्रीष्टआबो जोबनाय बोथोरनि सिगां सिगां गोबांथार सोमोनांथाव जागोन गोबांथार हांखोफोर नुगोन गोबांथार बेबायदिनो संसाराव जोङो गोबां इसोरनि महिमाफोरखौ नुनो मोनगोन आरो बेनिखायनो जिसुआ जोंखौ बे जोबनाय बोथोरनि सिगां सिरि मोननानै थानो थिनदों आरो सिमांफोरनि गेजेरजों बे बोथोरफोरखौ जोंनि मिथिहोदों बेनिखायनो फै जों दा आंनि सिगाङाव एबा बे बिदिनो मोखाङाव जोङो सासे अनजाग्रा बिनानावखौ जों नुनो मोनदों बिथांनि फारसे जोङो माखासे मिथिना लानि बिथाङा माबायदि सिमांनि गेजेरजों बियो बै माखासे सैतानफोरनिफ्राय जिबौनि रुप लाना बेखौ माबायदि सैताना बेखौ बेसेबां नासयदोंमोन आनजाद लादोंमोन आरो माबेनि गेजेरजों बियो दिनै बियो बासायजादों बेखौ जों एसे मिथिहोनि अननानै जों फै खोनासंनि मा नाममोन नोंनि नामा आंनि नामा मारिया बसुमतारी मारिया बसुमतारी बबेनिफ्राय फैदों आं दिखियाजुलिनि दिखियाजुलि मा गामि माइबंस्रि माइबांस्रि दिखियाजुलि माइबांस्रिनिफ्राय फैदों आच्छा दा आं नोंनाव सोंनो नागिरदों बे सोंनायनि गुबै थांखिया बेनोदि नोङो जेरै मारिया बसुमतारी आरो नों माइबांस्रिनिफ्राय फैदों दिखियाजुलिनिफ्राय अब्ला जोङो नोंथांनाव सोंनायनि गुबै थांखिया बेनोदि नों माबाफोर आलफनसनि दारै एबा माबाफोर सिमांफोरनि गेजेरजों नों मोनदांनो एबा मिथिनो मोनदों नामा जों एसे मिथिहोनो हागोन नामा एसे अननानै जोंनि गेजेराव स्रा बुंनो हागोन नामा आङो बिदिनो सिमां नुदोंमोन बिदिनो सिमाङावहाय जिबौआ गोबांथार फैबाय थायो आंखौ आनजाद लानो फैबाय थायो आरो मा जागोन बे सिमाङा जिबौआ सिमांनि गेजेरजों जिबौआ नोंनियाव फैबाय थायो जिबौआ माबसे फैयो बेसे गिदिर गिदिर जिबौआ एखे हेमब्रे देमब्रे फैबाय थायो गिदिर गिदिर एरायलायनो मोना आरो जिबौआनो रायलायो ओहो आङो एरायनो मोना जिबौखौनो गानोनो जायगाखौ मोना हाखौ आच्छा नोङो एरायनोनो हाया गानोनो जायगाफोर मोनबावा आच्छा जिबौआ नोंजों बेबायदि फैबाय थायोमोन आवाज होबाय थायो आरो आवाज होबाय थायो नोंखौ मा खालामनो नागिरो आंखौ सौनो नागिरबाय थायो सौनो नागिरो आच्छा दे बेनिफ्राय ओमफ्राय मा जागोन बे सिमाङा आंखौ मा फोरमायनो नागिरदों होनना आं सानबाय थाबाय आरो आच्छा सिमाङाव माने बेफोरबायदि नों बे जिबौआ जेब्ला नोंखौ सोगोमो जिबौआ नोंखौ सौनो नागिरो अब्ला बे समाव नों गिनाय मोनो अब्ला नोङो मा खालामो बेनिफ्राय नोङो मा आं इसोरनो आर'ज खालामना खालामा जिसुखौ गोसोखाङो आङो जिसु आंखौ बासायदो होननानै जिसुनावनो बासायनो थाखाय आर'ज खालामो दे बेनिफ्राय जिबौआ आंखौ सौनो हाया जिबौआ नोंखौ सौनो हाया खाथियाव फैनो हाया आच्छा बेनिफ्राय ओमफ्राय बेबायदिनो फिसालाखौबो बिदिनो सिमां नुखाबाय थायो थैनाय सिमां नुयो आरो एकदम थैथारनायखौ नुयो नोंनि फिसालाखौ सिमाङाव थैनाय नुबाय थायो थैथारनायखौ नुयो नोङो सिमांफ्राव आच्छा बेनिफ्राय बिदिनो नुबाय ओमफ्राय बिदिनो मोनसे रिट्रिक बायदि सभा बायदि जादोंमोन आच्छा ओमफ्राय बे समावहाय आंनि मेगना खोमसि जादों आनजाद जादों आं रावखौबो नुवा बुहुमानो खोमसि जाजोबदों रावखौबो नुनो मोना खोमसियाथ' रावखौबो नुनो मोनखाया नोंनि सिमानि गेजेरजों बे गिदिर सभायाव बेनिफ्राय बे बुहुमानो खोमसि जानायखौ नुबाय रावखौबो नुला दे बेनिफ्राय ओमफ्राय बिजानो थांदोंमोन आरो आङो मेगननि थाखाय नोंना मेगना मा जादोंमोन मेगनानो मथथे माबा नुस्राखाला नोंनि मेगना नुलामोन नुस्राखाला जेबो नुला मेगना माने नों खानि बादि जाबाय खानियानो जाबाय दे बे समावहाय आलफनसाखौ नुबाय आरो सासे बिमाजों बामजानाय आलफनसाखौ नोङो जाय रुंसारि जानाय आलफनसा बर'खौ नोङो बिमाजों बामजानाय नुबाय आलफनसा रुंसारि जाबायमोन होमब्ला उन्दै महरखौ नुदों बेनिफ्राय बे बिमाजों बामजानाय ओरैबायदि समायना आरो बिमायाबो
जि गुफुर गाननाय ओमफ्राय आलफनसेयाबो आलफनसेखौ बामनाय बिमाया समायना सि गुफुर गाननाय बिराद समायना आच्छा बेनिफ्राय सिनाया बेखौहाय बे बामनायखौ नोङो सिनाया नाथाय बिनि असे बिमाखौ नुवाखै नाथाय गुबुन बिमा ना गुबुन बिमा नाथाय बे समायना सि गुफुर गाननाय बे बिमाया बेखौ बामबाय थादों बिमाजों बामजादों बियो बिमाजों बामजादों बे बिमाखौ नोङो मा होननानै मिथियो ना आइथा मारियाम होननानै मिथिगौ ना सोरबा बिमा आं बेखौ नोंनि साननायाव सानदों आरो आइ मारियाम सानदों आइ मारियाम आच्छा नों बे समायना आरो बे सि गुफुर गाननानै बे गथ'आ आइ मारियामजों बियो बामजादोंमोन बेखौ नोङो नुबाय दा बेनिफ्राय आलफनसेयाबो बिदिनो गुफुर गानदों उन्दै महर गुफुर सि गाननाय बेबो आं रावखौबो नुवाखै ओमफ्राय बिसोर सानैखौ नुदों आरो बे खोमसिनि गेजेराव गोबां हाजार मानसिनि गेजेराव सभानि गेजेरावबो बे मारियामखौ आरो मारियामजों लोगोसे बे गथ' जिसुखौ जेरै बामनाय बादि आइ मारियामा बे आलफनसेखौ बामदोंमोन आच्छा दे बामनानै थादों ओमफ्राय आलफनसा होननानै आङो बेखौ बामदों आरो नोंबो बामनो मोनदों आंबो बामदों बे आच्छा बामनायनि उनावहाय आलफनसाखौ बामनायाव आं फुदुंदों आलफनसाखौनो खुदुमनो मोनबावबाय दे मोनदों बेनिफ्राय आंनि मेगना स्रां जादों आरो नोंनि खानि मेगना बेनिफ्राय नुनो मोनबाय इसोरखौ हामबाय होदों दा बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे बेखौ बामनायनि उनावहाय आलफनसाखौ जों बै मारियामनिफ्राय नोंबो बामनो मोनबाय आरो बेखौ खुदुमबाय आरो बेनिफ्राय नोंनि थाइनै मेगना अब्ला नुनो मोनबाय बेजों लोगोसे आरोबाव नोङो आरो मा नुबावखो गासैखौबो नुजोब्बाय आङो अब्ला मानसिखौबो नुनो मोनबाय खोमसिया गैला स्रां जाजोब्बाय आरो बेनिफ्राय बै जिबौआ मा जाखो बे जिबौआ आंनि खाथियाव फैनो हायासै बेनिफ्राय जिबौआ नोंखौ नासयनो नागिरनाय सौनो नागिरनायसो आरो बेबो फैनो हायासै आलफनसाखौ जेब्ला नों बामो बेखौ बामनानै खुदुमनायनिफ्रायनो बे जिबौआ आं फैयासै आरो बेसे गोबाव फैबाय थायोमोन माब्ला फैबाय थायोमोन बे जिबौआथ' गोबाव जाबाय आलफनसाखौ आं गोसोखाङा बेनाव बिनोबो सानाखैमोन आरो आङो आलफनसाथ' बे समाव रुंसारि जाबायमोन रुंसारि जानायनि हयथ' मास मोनसेसोनि उनाव बेखौ सिमांखौ नुदों आरो नुदों बे सिमांखौ बेनि सिगां आङो जिबौखौ फैबाय थानाय नुदों बेनि सिगां फैबाय थाखायोमोन आरज खालामबाबो ओमफ्राय फैबाय थायो आरो आरज खालामबाबो फैबाय थायो जेब्ला बे आलफनसाखौ बामनायनि उनावहाय खुदुमनाय उनावहाय आरो बे दिननिफ्राय दिनैसिम दंना फैला बेलाय बे दिननिफ्राय बे जिबौआ गिथाव बाथाव जिबौआ फैला नोंखौ सोगोमनो नागिरनाय नोंखौ सौनो नागिरनाया दिनैसो नों फैनायखौ मोनाखिसै आरो बेनिफ्राय सिमाङाव फैयाखै आरो जिबौआ आच्छा बेनिफ्राय नोङो आरो माबाफोर बेनिफ्राय आं इसोरखौ नुवासै आलफनसामोनखौहाय बे दिननिफ्राय बे नुनायनिफ्राय नुनो मोनाखिसै आरो आलफनसाखौनो बे आं खुदुमखांबाय खुदुमखांनायनिफ्राय आलफनसाखौ नुवासै बे बिमाखौबो नुवासै आच्छा बे बिमाखौबो नुवाखिसै आरो बे आलफनसाखौबो नुवाखिसै मानोना नोंखौ बियो आलफनसाया सिमांनि गेजेरजों नोंखौ बासायफैबाय जेरै बाइबेलाव लिरनाय बादि जेरै जन 11:28-32 बुंदों जोबनाय बोथोराव उन्दै गथ'फ्रा नाबि बायदि मोनगोन जेरै बोराय आरो बुरिया सिमा नुगोन जोलावफोर दर्शन नुगोन बे बाथ्राया जेरै जाफुंगासिनो दङ बेनिखायनो नोङो इसोरनियाव गथायबाय था आलफनसानि थाखाय बे बिबाय था आरो आलफनसानावबो नोङो बिस्वनो खावलायबाय था आरो बियो नोंखौ सिमांनि गेजेरजों मिथिहोबाय आरो बे बाइबेलावबो बाथ्रा फोरमायनायजों बे गोरोबबाय बेनिखायनो दा नोङो मा आलफनसाखौ नोङो मा बबे जायगायाव दं होननानै फोथायो नोङो आलफनसाखौ आं दायो सोरगो रायजोआव दं होननानै फोथायो आरो बे सोरगो रायजोआव आइ मारियामजों लोगोसे दङ अब्ला जोबोद रंजाथाव जोबोद गोजोनथाव बे सिमांनि गेजेरजों नोंथांजों दिनै बे बाथ्राखौ मिथिहोबाय जोबोद हामबाय होयो आरो बेनिखायनो इसोराबो नोंखौ बोर होथों आलफनसा बोसोरखौ थानानै नोंनि थाखाय बिबाय थाथों जोंबो बयबो फोथायो आरो बिनि बिनायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा हामनायफोरखौ जों मिथिनो मोन्दों दा नोंथाङा सिमांनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिनायाव जोंबो बेखौबो फोथायो दे हामबायसै गोजोन्थों दे हामबायसै